इउ.प दोलोनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय जागायजेननानै प्राइमारि आरो जोबथारनायाव जिल्ला लेभेलाव जोलुर बादायनाय आरो काबादि गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। थिग बेबादिनो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउ.प इयुथ इंनि दैदेननायाव आरो बिथांमोननि तत्त्वाबधानावनो बे बादायलायनाया जादों। आरो दिनै मोनफ्रोमबो प्राइमारिनि बादायलायनाया जोबखांनायनि उनाव दिनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउ.प हिसाबै बेवहाय मोनबा ब्लक दङ। बे मोनबा ब्लकनिफ्राय मोनसे टीमा बेवहाय दिनै बाहागो लागोन आरो दिनैनो वान डे बे खेलाखौ गेलेजोबनाय जागोन। दा बेनिखायनो बे समाव आङो साबायखर बावनो सानदों जे गुबुन गुबुन जिल्लायाव जेरैबायदि बे हाबाफारिखौ खुंदों जोंनि गसाइगाव जिल्लायाबो मोजांथारैनो खुंफुंनो लादों। गतिके दिनैनि बे बादायलायनायावहाय गाहामैनो गाहाम जागोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसेयै जोंनि लाइमोनफ्रा बे काबादियानो जाथों मानो, बे फुटबलानो जाथों मानो एबा गुबुन गेलेनायानो जाथों मानो, बेबायदि गाहाय लेभेलनिफ्रायनो गेलेनानै गोजौ फारसे थांनायाव जाहाथे खाबु लानो हायो बेनि मोनसे साखाफाराखौ बे गेलेनायजों खालामनाय जादों। गतिके आं मिजिंथिदों जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो मोजां माखासे गेलेगिरि बिथांमोनहा ओंखारनानै इयुनफ्राव जोङो माने डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स नि गेजेरजों जे सेलेक्सन जागोन बेफ्राव माखासे गेलेगिरिफ्रा जाहाथे सेलेक्सन जाहैनो हायो बे थांखियैनो बेखौ खालायनाय जादों। आरो गुबुन समफ्रावबो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बेखौ खालायलांबाय थानाय जागोन। गतिके मिजिंथिदों रायजोफोरनि अनसायनायजों आरो साफ्रोम बेक्तिनि हेफाजाबजों बे गेलेनाय बादायलायनाया दिनै मोजाङैनो जाफुंलांगोन। आरो गेलेगिरि बिथांमोनखौबो आरो साफ्रोमबो नुजाफैनाय आलासि बिथांमोनाबो जिहेतु दङ बयखौबो आङो साबायखर जासिदों। आरो दिनैनि